Hello लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आंनि मुङा जाहैबाय प्रिटिसन गयारि आं मैया नायदोंमोन गान्जा फाग्ला ओमफ्राय बेखौ रिएक्सन खालामदोंमोन आरो लोगोसे एसे डिसकासनबो खालामदोंमोन आं आरो दिनै नायनो नागिरदों गुबुन मोनसे बर' मुभिनि देग्लाय ओंखारनो गोनां 2019 मायथाइयाव ओंखारनो गोनां गोदान मुभि जायनि मुङा जादों सिनायथि द आइडेन्टिटी डाइरेक्टेड बाय फुंबिलि दा आं बे मुभिनि ट्रेलारखौ नायनो थाखाय आगान सुरनोसै दे होमबालाय माबायदि जादों नायनोसै Wow. Hasilnya nama, ya. Dark Horse Prime Media Production. Mandela. Leno sore. Weslah. Lupa kau nih aku. Awalnya actually. Ansuman Daniel, produced by Ansuman Daniel. Sinayti the Identity. Directed by Fungbil. Produced by Bro. So guys, दाथ' आं नायखांबाय नायनाया नायबाय स्ट'रिखौ बारा हमनो हायासै आं मानि सोमोन्दै जागोन स्ट'रिया दा आं मिथिनाय बायदिब्ला डार्क हर्स मिडिया बे डार्क हर्स मिडियानि बियो गिबि मुभि बेनि सिगां बिसोरो जेनेबा मुभि बानायफेराखैमोन आरो जेनेबा ओरैनो भिडिअफोर बानायदोंमोन बानायनाया जेरै कलेजनि प्रग्रामफोराव फट' भिडिअ लानाय नङाबा हाबाफोराव बिदि बानायदोंमोन दा बेनो जाबाय गोदान मुभि माने फार्स्ट मुभि आरो डाइरेक्टराबो गोदान फुंबिलिनि देग्लाय बेनो गिबि मुभि आं खोनानाय बायदिब्ला आरो लोगोसे केमेरानि माबाया मोजां जादों याव केमेरानि क्वालिटिया मोजां एसे हेभि जादों आरो दा केमेरानि माबाफ्रा ओमफ्राय याव हिर'आ मा नामथाय रं ना मा होनो नामखौ आं मोजाङै मिथिया माने गोदोनि गिबि मुभि नायो बिनि सिगाङाव बिनि मुभि नुफेराखैमोन माने दङ भिडिअफोर दं खिन्थु मुभिनि नुवाखै आरो एक्टिंआ माबायदि जागोन बेखौ दा मिथिथ'आ फुजिनायाथ' जों नुखांबाय ओमफ्राय याव एक्टरखौ बारा जेनेबा ट्रेलाराव माबायासै जेनेबा एक्टरनि स्क्रिन टाइमखौ बारा होनाय जायासै खान्थ' बारा मोनासै ओमफ्राय सिनायथिनि मानि सोमोन्दै जागोन दा एसे स्ट'रिखौ माने बारा रिभिल खालामाखै ट्रेलाराव एसे नायनो एसे हांखुर जानायालाय माबायदि डाइरेक्सन गोदान डाइरेक्सनखाय माबायदि डाइरेक्ट खालामगोन बेखौ मिथिनो लुगैदों ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो एक्टरनि एक्टिंफ्रा माबायदि जायो एक्टरनि एक्टिंखौ नुफेराखैना एसे ओरैनो भिडिअफोराव नुनायानो आरो जायगाफोरा मोजां जादों मेघालयायाव लानाय ना दा नोंथांमोना माबायदि मोन्दों बे ट्रेलारखौ नायनानै एसे कमेन्ट होबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ